खुलुमबाय गिबियाव नागिरनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे गोजोनथाव रादाब ओंखारना फैदों दा बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय नैबे बिटिसि सरकारनिफ्राय एसे उनावनो गासै 6,000 निबो बांसिन साख्रिनि भेकेन्सि जोंहा ओंखारना फैगासिनो दङ दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जाहाथे नोंथांमोना नैबे 6,000 साख्रि फैनो गोनांनि बागै नोंथांमोना मिथिनो हायो दा बिनिफ्राय आङो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा खौरां मोननाय बादिबा आरो जा बिटिसिनि सरकारनि जायफोर मानसिफ्रा बिथांमोना दायो बुंगासिनो दङ दा बेखौनो बुंदों आरो जेनेबा जोंनि नैबे बिटिसिआवथ' जोंहा गोबां डिपार्टमेन्ट दं नालाय गासै 40टा डिपार्टमेन्ट दङ दा बेनिखायनो बे 40टा डिपार्टमेन्टआव गोबां साख्रिनि भेकेन्सिया जोंहा लांदां जानानै दङ जेरै एडुकेसनावबो जोंहा भेकेन्सिया लांदां जानानै दङनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि नोंथांमोना बेखौ बिटिसिनि मानगोनां इएम रबिराम नार्जारि एडुकेसननि बिथाङा इएम दा बिथाङानो नोंथांमोननिसिम बुंखादों 500 निफ्राय लानानै 600 बेबादि साख्रिनि भेकेन्सिया एडुकेसन डिपार्टमेन्टआवनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय जोंहा लांदां जानानै दङनो दा बिनि अनगायैबो जोंहा गोबांथार डिपार्टमेन्ट दङ जोंनि नैबे बिटिसिआव दा बेहायबो बेबादिनो माने भेकेन्सिया लांदां जानानै दंजोबो जाहैबाय दा बिनिफ्राय बिथांमोना नोंथांमोननिसिम दायो खोथाखौ होबाय जे इलेक्सननि उनाव 5,000 निफ्राय लानानै 6,000 बेबादि जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन जाहैबाय बिटिसि सरकारनिफ्राय दा बेहाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनिबो थागोन भेकेन्सिया दा बिनि अनगायैबो आरोबाव बायदि बायदि भेकेन्सि थागोन जेरै टिचारफोरनिबो थागोन दा बिनिफ्राय माखासे प्रफेसनेल डिग्री थानाय बिथांमोननि थाखायबो माखासे भेकेन्सि फैगोन जेरै मेडिकेल लाइननि माखासे भेकेन्सि थागोन बायदि बायदि जोंहा भेकेन्सि फैगोन होननानै नैबे बिटिसि सरकारनिफ्राय जोङो दायो खबरखौ मोननो हानाय जादों दा जिखियानो जा मानो इलेक्सनखौ नोंथांमोना बायहोनानैसो एबा इलेक्सननि उनावसो नोंथांमोना बिटिसि सरकारनिफ्राय आरोबाव गोदानै साख्रिनि भेकेन्सि फैगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय दा जिखियानो जा मानो बिटिसि सरकार दा बेखौथ' बुंखाबाय नालाय जेनेबा 5,000 निफ्राय लानानै 6,000 बेबादि साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै बिथांमोना नोंथांमोननिसिम दायो रादायखौ होखाबाय दा बेनिखायनो बिथांमोना जा रादाय होदों बेखौ इलेक्सननि उनावनो गोख्रैनो मावफुंनांगोन आरो बिथांमोनाबो सिगांनि सरकार बादिनो जेरै बिथांमोना जेरै आं नोंथांमोननिसिम एग्जाम्पल महरै बेखौनो बाथ्राखौ बुंहरनांगोन मानो होनोबा मोननैबो सरकारखौ रायनांगौ जानानै फैदों दायो थांनाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि समाव बिथांमोना माने सरकार खालामखांनायनि उनावनो 5,000सो बेबादिनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रिनि भेकेन्सि दं होननानै बुंबाय थाबाय 5,000आ जोबलांबाय साख्रिखौ होलांनो हायासै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि दा बेबादि जायाखै होनबा दा बेनिखायनो थिग बेबादिनो नैबे हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय बिटिसि सरकारनि समावबो दायो बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होलायबाय जे 6,000 5,000 निफ्राय लानानै 6,000 बेबादि साख्रिनि भेकेन्सि दङ बेयो फैगासिनो दं होननानै नोंथांमोननिसिम दायो रादाय होलायबाय दा बेनिखायनो जों दा बेखौ नेनांगौ जालायबाय जों मानो होनोबा दायो बेखौ 100% बुंनो हाया बिटिसि सरकारा एपइन्टमेन्टखौ होमारगोन ना होमारा दा सिदायै बुंनो हाया मानो होनोबा खोथाल'सो बुङो नोंथांमोना मिथिखागौ जेरैबायदि जोङो सिगाङाव बेनि एग्जाम्पलखौ मोनखाबाय दा बेनिखायनो फोथायनो दायो एसे गोब्राब जानानै फैबाय दा जिखियानो जाया मानो जोङो बेखौ इलेक्सननि उनावसो मिथिना मोननो हासिगोन थारैनो नैबे हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय बिटिसि सरकारा नैबे 5,000 निफ्राय लानानै 6,000 साख्रिनि भेकेन्सिखौ बिथांमोना गोख्रैनो फिलआप खालामो ना खालामा गोख्रैनो बिथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ होनानै साख्रिनि एपइन्टमेन्टखौ बिथांमोना होगोन ना होआ बेखौथ' समाजो मिथिगोन ना बिथांमोनाबो बेबादिनो बुङै 5,000 सोलायलांबाय 5 बोसोर समखौ बिथांमोना बेबादिनो बारहोगोन नामा बिथांमोनाबो दा बेखौथ' जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना दायो बेखौ मिथिना लाग्रोदो एबा मिथिना लादो नैबे बिटिसि सरकारनिफ्राय एसे उनाव माने इलेक्सननि उनाव 5,000 निफ्राय लानानै 6,000 बेबादि साख्रिनि भेकेन्सि फैगोन बेहाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनिबो थागोन आरो बायदि बायदि डिपार्टमेन्टनि बायदि बायदि पस्टनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम जेब्ला साख्रिनि एडभार्टाइजमेन्टफ्रा फैयो नोंथांमोना अब्ला मिथिना मोननो हागोन आं नोंथांमोननिसिम माने भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन साख्रिफोरनि बागै दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया गावबा गावनि रायखौ होदो गमामायैनो नैबे बिटिसि सरकारनिफ्राय 5,000 निफ्राय लानानै 6,000 बेबादि साख्रिनि भेकेन्सिया फैमारगोन ना फैमारा नैबे 5 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनि समाव नोंथांमोना बेखौ गावबा गावनि भिडिअनि कमेन्टबक्सआव रायखौ होबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों